दिनै फोसावसिगोन ओइचएस एबा हायर सेकेन्डारि आनजादनि फिथाइ दिनै फुंबिलि 10:30 रिंगा जानाय लोगो लोगो जायखिजाया गुगोल क्रम ब्राउजारनि गेजेरजों गुबुन गुबुन आनजादनि फिथाइ फोसावग्रा वेबसाइटआव थांनानै फंबाय बिनानावमोनहा गाव गावनि आनजादनि फिथाइ एबा रिजाल्टखौ नायनो हागोन। साइन्स आर्ट्स आरो कमार्सखौ लानानै आनजाद होगिरि फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे बयबो गाव गावनि साननाय लुबैनाय आरो आसा बायदि फिथाइखौ मोनफुंनो हायो बेखौनो आसा खालामनाय थाबाय। नोंथांमोना आनजादनि रिजाल्टखौ नायनो थाखाय जायखिजाया ब्राउजाराव ahse.assam.gov.in resultassam.nic.in asscb.in assamresult.in result.6 बायदि बायदि वेबसाइटआव फरायसाफोरा रल नाम्बारखौ होनानै नायनो हागोन। मख'जाथावदि फरायसाफोरा उथ्रिसारनो थाखाय साफ्रोमबो फरायसाफोरानो 100आव खमैबो 33 जौखोन्दो मोनथारनो नांगोन होनना बे समाव मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे बोसोरनि ओइचएसनि आनजादा थांनाय 11 फेब्रुवारि खालारनिफ्राय 16 मार्च खालारसिम खुंफुंजादोंमोन। बेनिनो गासै स्ट्रिम हिसाबै आनजादखौ लिरदोंमोन 3,40,744 फरायसाफोरा आरो आर्ट्सआव 2,47,865 स्टुडेन्ट एबा फरायसाफोरा नुजाथिदोंमोन। साइन्सआव 61,568 कमार्सआव 19,806 फरायसाफोरा नुजाथिदोंमोन। बयनिसिमबो बेस्ट उइचेस सोर बेसेबां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हागोन बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायबाय। गुवाहाटीआव साथाम सिख्लाखौ जाब्रबथाय खालामहोनानै गारना खारखोमानाय गारि सालायगिरि जामिद आहमेदखौ खाबाय। जोबथारनायाव खारखोमानानै थानाय गारि सालायगिरि जामिद आहमेदखौ डिब्रुगड़ जिल्लानिफ्राय हमनो हायो। मख'जाथावदि पुलिसा मदगरिया जाब्रबथायाव लोब्बा थानाय गारि सालायगिरि चमिमखौ डिब्रुगड़ लाहुवालनिफ्राय खायो। थांनाय सनिबारखालिनि जाब्रबथायनि उनाव चमिम आहमेदा खारखोमानानै दंमोन आरो गुवाहाटी पुलिसनि मोनसे हानजाया डिब्रुगड़सिम थांनानै बिथांखौ एरेस्ट खालामबाय। हमजानाय चमिम आहमेदनि न'आ आगरतलायावमोनब्लाबो बियो गुवाहाटीनि जयनगराव थायोमोन। मख'नो गोनांदि थांनाय सनिबारखालि मोनानि समाव गुवाहाटीआव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादोंमोन आरो बे जाब्रबथायाव 3 लाइमोनफोरा जिउ खोमाना लानो गोनां जादोंमोन। बे जाथाया जादोंमोन जेब्ला मादगरिया गेट देहा फाहामसालिनि मोखाङाव थाबाय थानाय एबा लाखिनानै दोननाय AS01 GP0562 नम्बरनि गंसे ट्राकआव गोबां गोख्रैथिजों खारबोनानै सुइफ्ट गारिया सौग्रावफैदोंमोन, जायनि जाहोनाव जायगायावनो 2 लाइमोननि जिउ खहा जायो आरो गुबुन सासे लाइमोना हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समाव रुंसारि जादोंमोन। बे जाथायनि उनावनो गारि सालायगिरि चमिमा जाथायथिलिनिफ्राय जाथायखौ खालामखांनानै खारखोमालांदोंमोन। बेनि उनाव बिथांखौ डिब्रुगड़ जिल्लानिफ्राय एरेस्ट खालामनाय जायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव।